उद्धार हुआ महिला एगराकीर देहत धरा परिছে कोविड। कोरोना का कहर जारी 24 घंटे में 3,11,170 नए केस। कोरोना से मौतों का सिलसिला जारी 24 घंटे में 4,077 मरीजों की लाबाय बुहुमाव कोरोना भाइरास साग्लोबसारनानै गोबां सुबुंफ्रा जिउ गारबाय। थांनाय मोनानि 10 रिंगानिफ्राय मा जेरावबो एखेल' जाजोबखो गिलु बालुलाय गिलु बालु जेरावबो थानो हायि बायदि जाजोबथारबाय माथो। मारै जाबावनांगोन बिदिबा मारै बुहुमा सोलिबावगोन जाखो। ओइ माइनाव देलाय थाब ओंखारलाय भेक्सिन लायनि मा होमबा थाब ओंखार दे। दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो आं नोंखौ मानो खोमा लायाफालाय। थौ मा होनबाय थायो नोंलाय जेबो जायालै जेबो जाया आरो आंलाय जेरावबो ओंखारखायाना। ओहो नोंनि खोथा सोलिया बाहाय बारा गोरलै दालाथार बेखौ। हाबाब थौ गस्लाफोर गानदो। सोरबो बखिबाय थागोन हां लानो हायि बायदि मोनलायलायथारबाय आङो। आयौ निउसफ्रानो नायजाथारला जेरावबो हाबाब गिलु बालु जाजोबथारबाय। ओइ दे थाब ओंखार। आं थाङा आरो माथो सोरबा बेबायदि बिजि लानायफ्रा थैलाबायदोंसोनो। थाङालै आङो गोदाव सोरावहाय मा गोसोखांबाय थायो बिदि अख्राजों जाया। थ' आं थाङा बिदि अख्राजों सोलिला सोलाबाखै लाया आङो जेबो गोरलै गोरलाम लाजोबथारबाय मालाय। जेबो जाया आं दाखालिसो लायदोंना माथो जेबो जाया फालाय आंलाय। आंनि खोथाखौ ला न'नि खोथाखौ ला बिदि मालायनि खोथाजों जाया। माबार थाब ओंखार गान आंनाबो साद्रि लाबानो जाबाय। मोजाङै बुंनायखौ थाब खोनासं थाब ओंखार। जेरावबो सान्थि बे बुरैया नायनो हाथारला आङो मारै जाबावगोन जाखो बुहुमफ्रालाय। हे गसाय एसे अनहरदो जों मुनुस मायाफोरखौ एसे बे भाइरासखौ बुस्रांहरजोबदो अनहरदो हे इसर गसाय। हाबाब मारै सोलिबावगोन जाखो जोंलाय। आयु फैसा गैया थाखा गैया बे गोरिब गुन्द्राफ्रालाय मा बायनानै जाबावगोन जाखो। आयु माहाजोनफ्राबो मारै थाबावगोन मारै मागोन। हाबाब आयै हाथारला आं थानो सुखुथारला दे थाब। आयु खुलुमबाय। आं दिनै बयनिबो मोजांखौ साननानै बेखौनो खावलायनो सानोदि जाय बिथांमोनहा भेक्सिन लायाखै बा लानो सानाखै अननानै एसे लादो आरोना। बारा सानबाय थानांला लायाबा माबा मोनसे कनफिउजन जानो नांला आरो थाब लाहैदो लाहैयाखैब्ला आरो जेबो गिनांगौ गैथारा लाथार जेबो नंथारा। गावनि मोजांखौ लुगैदोंबा गावनि सेफटि लुगैदोंबा लाहैनाया मोजां आरो आं बिदि सानो। बेखायनो बिथांमोनहा रायजो राजामोनहा अननानै गासिबो भेक्सिनखौ लानो नाजादो आरोना बेखौनो आङो खावलायहरबाय। गोजोन्थों। स्टे सेफ स्टे हेल्दि आरो स्टे हेपि खुसि था बयबो न'आवनो था आरो बिमा बिफा आगै आदा फंबाय बिनानावमोनखौ हेल्प खालामलायनानै न'आव मोजाङैनो थादो आरो सेफटियैनो जेरावबो ओंखारलाबायबाय थानांला। जा दं बेखौनो एसे ज्रेद अनसि जादो दे। गोजोन्थों दे रायजोफोर लाभ इउ। मोदी जी प्रणाम। मोदी जी प्लीज हमारी इस देश को बचा लीजिए सब आपके हाथों में है। सुनने में आया है कि वैक्सीन कम पड़ रहा है लोगों को अच्छा से वो वैक्सीन नहीं मिल रहा है किसी को बहुत ही क्राइसिस हो रहा है तो आप कुछ कीजिए प्लीज सबके लिए सेफ्टी के लिए सोचिए और जय भारत माता की जय। खुलुमबाय। आप भी स्टे सेफ दे।